सोरनाव गंसे एयारगान दं बेखौ आङो माने रिपर्ट लानो होदों। दैयाव मुलि होनाय बा बमा होनानै ना माबा खालामनाय कारेन्टजों माबा खालामनाय बेफोरखौबो जोङो कन्ट्रल खालामो। जोङो गोबां मानासावबो जोङो गोबां हमबोदों बेबायदि कारेन्टजों। आङो रेन्जारखौ बे एयारगान लानानै जायफोरनाखि दाउ सिखारि खालामदों गावदों बिथांमोनखौ माबानो थाखाय सोरनाव गंसे एयारगान दं बेखौ आङो माने रिपर्ट लानो होदों आरो बिनि डाटाखौ कालेक्शन खालामनानै जोङो बुंदों बेखौ उइदाउट एनि पारमिशन माने बेबादि एयारगान लानानै हाग्रायाव हाबनो मोना। जाय दङ बिथांमोनहा माने जोंनाव नाम थिसननांगोन जायनि आखायाव दङ आरो बिथांमोनहा गमामायै बेखौ लानानै जुनादनि सायाव अयथासार खालाममारदोंब्ला बिनि थाखाय जोङो राहा लागोन। आरो रेन्जारा दा बे खामानिखौ स्टार्ट खालामबाय सोरनाव माने एयारगान दङ आरो रायजो राजाफोरखौबो जोङो खावलायो बे डाटाखौ बे इनफरमेशनखौ जाहाथे जोंनो बिफाननो बा रेन्जारनो बा फरेस्ट स्टाफनो खबरखौ होयो उमुक उमुकनाव दं होननानै। अब्लानो बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो जोङो बिथांनाव थांगोन, बिथांमोननि गावबुराजों रायलायगोन, न'खरजों रायलायगोन, ओमफ्राय बेखौ माब्रैहाय जोङो माने आयेननि बेन्दों सिङाव थानानै बाहायनो हायो बा आयेननि बाहेरायाव थांनानै जाहाथे इलिगेल खामानि मावनो हाया बिनि राहा लामाखौ लानाय जागोन। गोजोन्थों। माब्लाबा दैफोरावबो बिदिनो ना सेकफोर होनाय मानाय बादा होबाबो लायैखौबो जों नुनो मोनो। बेफोरनि बेलायाव माबायदि राहा लागोन? बिनि सायाव जोंनि बिफाना जेब्लायबो माने डिउटि होबाय थायो। खबर मोननाय लोगो लोगो रिपर्ट मोननाय लोगो लोगो रायजो राजायाबो जोंनि इनफरमेशनखौ हरनांगौ। समाव जोङो बबेबा समाव डिउटियाव गुबुन फारसेथिं थाङोब्ला गुबुन फारसेथिं जोङो खबरखौ मोनस्लाबा। बेबादि इनपुट मोनोब्ला खबरखौ थाबैनो हो। बिथांमोनहा माने दैयाव मुलि होनाय बा बमा होनानै ना माबा खालामनाय कारेन्टजों माबा खालामनाय बेफोरखौबो जोङो कन्ट्रल खालामो। जोङो गोबां मानासावबो जोङो गोबां हमबोदों बेबायदि कारेन्टजों माने ना सेक होनानै माबानायखौ। दा रायजो राजानि फारसेबो जोंहा खावलायनाय थाबाय जाहाथे जोंनो इन्टेलिजेन्ट इनपुट बहाबा माबायोब्ला शेयार खालाम आरो लगे लगेनो जोङो एक्सनाव ओंखारगोन।